खुलुमबाय दिनैनि सेप्तेम्बर बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सेप्तेम्बरानो जाहैबाय चीनखौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय गासै मोन 27 हादोरफोरा सिगांबोदों। भारतआ गासै मोन 59 चाइनानि एप्सखौ बन्द खालामनायनि उनाव चाइनाखौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय गासै मोन 27 हादोरफोरा सिगांबोदों। बे मोन 27 हादोरफोरा चाइनानि हेंथायै UNHRCआव कमप्लेन फाइल खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला उइगर आरो गुबुन माइनरिटिफोरनि सायाव इनाय खानाय खालामनायनि सायाव कमप्लेन फाइल खालामो। अस्ट्रेलिया, बेलजियाम, फ्रान्स, जार्मानी, जापान, UK, सुइट्जारलेन्ड, नेदारलेन्ड, निउजिलेन्डजों लोगोसे गासै मोन 27 हादोरफोरा जयै चाइनानि हेंथायै कमप्लेन फाइल खालामो। बे आगानखौ चाइनाया भारतखौ गाग्लोबनायनि उनाव लानाय जादों होनना हमदांना लानाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो चाइनाया माइनरिटिफोरनि सायाव इनाय खानाय खालामनायनि जाथाया समाजारि बिजोङाव गोबां भाइराल जादोंमोन। 2 नम्बराव दङ मोजां फाहामथाय होयैनि थाखाय सासे 12 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा। मैया बुधबारखालि GMCH देहा फाहामसालियाव देहा फाहामगिरिफोरा मोजां फाहामथाय होयैनि थाखाय सासे 12 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ गोमायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे गथ'आ थांनाय 2 सान सिगांनिफ्रायनो GMCH देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन, नाथाय गोब्राब हालोदनि थाखाय मैया जिउ गोमानांगौ जायो। बे गथ'खौ रङियानि थागिबि नयन कुमार होनना सिनायथिनाय जादों। बबेखानि बे गथ'नि बिमा-बिफाया फोरमायनाय बादिब्ला नयना देहा फाहामगिरिफोरजों मोजां फाहामथाय होजायैनि थाखाय जिउ गोमायो। नयननि बिमा-बिफाया बुङो दि देहा फाहामगिरिफोरा नयननि देहायाव COVID-19 बारदेरदों होनना साननानै मोजां फाहामथाय होआखै, जायनि जाहोनाव बियो जिउ गोमानांगौ जायो होनना GMCH देहा फाहामसालिनि डक्टरफोरनिसिम दाय जाबसिनो। 3 नम्बराव दङ बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। मोसानाय बिथिङाव बादायलायनाय हाबाफारि बानजायनो फोसावदों बड'लेण्ड इंखं टेलिभिजनआ। मोसानाय बादायलायनायनि बिमुंखौ दोननाय जादों बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। केबल टिभि, इउटिउब आरो फेसबुकफोरनि गेजेरजों फोसावनो लानाय जागोन बादायलायनाय हाबाफारि। हिन्दी एबा बर' देंखो एबा मेथाइजों मोसानानै बादायलायनो हानाय जागोन। मैया प्रेस कनफारेन्स खुंनानै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय फोसावनाय जायोदि अनलाइननि गेजेरजों मुं थिसननाय हाबाफारिखौ मैया थामहिनबा 1 जुलाइ 2020 इं खालारनिफ्राय जुरिनाय जाबाय। फैगौ 31 जुलाइ 2020 इं अक्ट'सिम बादायगिरिनि मुं थिसननाया जाबाय थागोन। ट्रायल मोसानाय बादायलायनाया जुरिगोन 19 सेप्तेम्बर 2020 इं अक्ट'निफ्राय। फाइनालाव देरहासार जानाय मोसागिरिनो नोगोद 5 लाख रां बान्थाजों लोगोसे ट्रफी आरो सार्टिफिकेट होनाय जागोन। उन बान्था एबा रानार्स आप बान्थानि दोहोना जाबाय 1 लाख। 4 नम्बराव दङ चीननिफ्राय हादराव लाबोनायफोरखौ लानानै सरकारनि सायाव गोख्रों राव बुंदों राहुल गान्धी। कंग्रेसनि बारग' आफादगिरि राहुल गान्धीया थांनाय माखासे बोसोरनिफ्राय चाइनानिफ्राय हादराव लाबोनानै बाहायनायखौ लानानै BJP सरकारनि सायाव गोख्रों राव बुंदों। मेक इन इन्डियानि बाथ्राखौ बुङो नाथाय बाय फ्रम चाइनानि सायावसो नोजोर होनाय जायो। बियो टुइट खालामनानै बुङो दि BJPआ बुङो मेक इन इन्डिया नाथाय खालामो बाय फ्रम चाइना। 5 नम्बराव दङ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया कर'ना टेस्टिं लेबरेटरिखौ बेखेवदों। आसामनि सावस्रि आरो सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया बुधबारखालि COVID-19 टेस्टिं लेबरेटरिखौ गुवाहाटीआव थानाय MMCH देहा फाहामसालियाव बेखेवो आरो बियो आसामनि 13थि कर'नानि टेस्टिं लेबरेटरि होनना बुंदों। बिथां डक्टर शर्माया फैगौ समाव आरोबाव मोन 6 COVID-19 टेस्टिं लेबरेटरिखौ बेखेवबावगोन होनना खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुंथियो। दिनैनि सेप्तेम्बरा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।